7 कौटि रांनि बाजेटजों थाबैनो फोजौखांगोन मुसलपुर सहरखौ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर इएम राकेश ब्रह्मआ। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव गोदानै लुफुंजानाय म्युनिसिपाल बर्डनि मावखुलि बेखेवनाय जादों। मुसलपुर सहरखौ जौगाखां होनायनि खामानिफोरखौ गोख्रोंसिन मावनो थाखाय मुसलपुर सहरनि म्युनिसिपाल बर्डखौ आसामनि केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव दिनै बेखेवनाय जायो। मन्त्री इउजि ब्रह्मआ मावखुलिखौ बेखेवना होनानै मुसलपुर सहरनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखां खामानि मावनो लानायखौ गुवारै फोरमायथिनानै होयो। मुसलपुर सहरखौ जौगाखां होनायनि हाबा मावनो मुसलपुर म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि महरै बिदुर बसुमतारीखौनो फसंनानै होनाय जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै फोरमायबावो दि मुसलपुर सहरखौ जौगाखां होनो थाखाय आद्रा जानानै थानाय अडिटोरियाम हल, कालचारेल कमप्लेक्स बायदि बायदिफोरखौ थाबैनो लुफुंनायनि बाथ्राखौ फोरमायथिनानै होदों। आसाम सोरखारनिफ्राय 5 कौटि रां आरो बिटिसि खुंथायनिफ्राय 2 कौटि रांनि बाजेट गासै 7 कौटि रांजों मुसलपुर सहराव फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनि खामानि मावनो लानाय बाथ्राखौ फोरमायथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। रायजो राजानि थाखाय दिनै जोबोद गोजोननायनि दिन, मानोना गोलाव सम 12 बोसोरनिबो बारा जाबाय टाउन कमिटिनि जों फुल प्लेजेट जों दिनैसिमहालागै दाफुंनो हायाखैमोन। टाउनखौ मोनसे समाव घोषणा खालामखांनायनि उनाव जोङो आसाम सरकारनिफ्राय जिखिनि फर्मेलिटि दंमोन बेखिनिखौ जों मावफुंनो हायैयाव गोबाव सम थानांदों आरो दिनै थेवबाबो जोङो फुल प्लेजेट जोङो दिनै मुसलपुर टाउन कमिटिखौ गठन खालामनो हाबाय। दिनै मोनसे अफिस लानायनि बेयाव मोनसे प्रग्राम सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो जोङो दिनैनि उनाव जों गासैबो ज' जानानै मुसलपुर टाउनखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि नामाव जोङो गोबां थांखि लादों। बेफोरनिनो गिबि थांखिनि बिथोराव जोङो अडिटोरियाम हल, जोंहा जिहेतु मुसलपुर टाउन हिसाबै मोनसे अडिटोरियाम हल नांगौ, बेयो गोबाव समनिफ्रायनो आधुरा जानानै दंमोन। बेखौबो बे बोसोरावनो जों मावफुंनो थांगासिनो दङ आरो टाउननि गेजेराव मोनसे कालचारेल कमप्लेक्स दङ, बेखौबो बे बोसोरावनो मावफुंनो थांगासिनो दङ। बेनि बादैबो आसाम सरकारा जोंनो जेब्ला जोंनि जि टाउन प्लेनिं कमिटिनि जि जोंहा बेवहाय जों जिखिनि गठन खालामबाय, बिथांमोननो 5 कौटि रां होनायनि खोथा बुंदों आरो बिटिसि सरकारनिफ्राय नैबेबारनि बाजेटआव 2 कौटि रां होनानै मुसलपुर टाउनखौ जौगाखांथाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होनो नागिरदों आरोखि। बे मोनसे बिराद गिदिर जेंना। थांनाय सरकारा जोंनि मुसलपुर टाउनाव थानाय जि ड्रेन, बे ड्रेनखौ हाफ डान खालामनानै दोनदों, कमप्लिट जायाखै। बे जोंनि थांखि, बे ड्रेनखौ जोङो नैबे जोंनि अफिसनिफ्राय मिउनिसिपालिटि जोंनि बर्डनिफ्राय जोङो मावनो आखायाव लागासिनो दङ आरो जोंनि मुसलपुर टाउननि गेजेरजों 2 दैमा बोहैलांदों आरो बै टाउननि गेजेरजों थांनाय दैमाखौ जों प्रटेक्सननि खामानि जोंनि नैबे अफिसनिफ्राय जों मावनो थांगासिनो दङ। बेबायदिनो गोबां आसनि जोंनि मुसलपुर टाउननि जि लामा, बे लामायाबो फिसाद्राय जादों, बेखौबो फुवारनायनि जों थांखि लादों आरो बायलेन लामा, जोंहा गोबां बायलेन लामा दङ, फिसा हाबदेरनाय लामा, बे लामाफोरखौ जोङो बे बारनिफ्रायनो फैगौ 3 बोसोराव गोबां खामानि मावनानै मुसलपुरनि रायजो राजानो जों खामानि मावना होनो हागोन होननानै आसाबादि आरोखि। सोलोंथाइनि फसंथानखौ नायब्ला जों मुसलपुराव नांगौ बायदि सोलोंथाइनि फसंथानखौ जों नुनो मोनाखै। बेयाव बिगियाननिबो जि मोनसे गैया, आयदा गैया। बे बेलायाव सारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय नोंथांमोना माबायदि थांखि लादों? अलरेडि आसाम सरकारा दाख्लैसो माखासे कलेज माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो बे बाराव साइन्सनि जि स्ट्रिम, बेखौबो बे बाराव नैबे फैगौ जि गरमनि जि बाजेट सेसन जि एसेम्बलि जागोन, बेवहाय उत्थापन जागोन। गोबां स्कुलखौ आरोबाव बे बाराव प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि आयदाखौ लानाय जादों आरो बे बारावनो थांनाय बाराव जों मुसलपुरखौ, आंहा आसा जोंनि मुसलपुर कलेजखौ जों अलरेडि प्रभिन्सियेलाइज खालामनो हाबाय होननानै आंहा फोथायनाय दङ आरो गोबां बेबायदिनो स्कुलफोर दङ। फैगौ नैबे बोसोरावनो मुसलपुर टाउननि गेजेराव मुसलपुर जि हाइ स्कुल दङ, बेवहाय 3 कौटि रां होनानै जों बेखौ मोनसे मडेल मोनसे हाइ स्कुल मोनसे बानायनो थांगासिनो दङ। बेबायदि गोबां थांखिजों जों मुसलपुरखौ फोसाबनायनि खामानि मावनो थांगासिनो दं आरोखि। नोगोर जानाय लोगो लोगोनो मोनसे गेस्ट हाउसनि गोनांथि दं। दा बे हिसाबै बेखौ लुफुंनायनि राहाफोर लानाय जादों जायगा। एसे आगोलावसो जोंनि आसामनि मन्त्रि उर्खाव बर' बिथाङा बुंलांदों जे आसामनि गासैबो मिउनिसिपालिटि बर्ड अफिसखौ साबगा हामगा खालामनायनि थाखाय आसाम सरकारा रां होनो आवगायगासिनो दङ। बेखायनो जों मिजिंथिदों जोंबो बे जि आसाम सरकारनि जि सुबिदा, जि जोंनि अफिस लुफुंनायनि जि सुबिदा, बेखौ जों मोननो हागोन होननानै आसा खालामदों आरोखि।
ইয়াৰে কাৰ্যালয় উদ্বোধনৰ যিটো কাৰ্যসূচী ইয়াত মই আহিছোঁ ভাল লাগিছে আৰু এতিয়া BTC তৰফৰ পৰা এডহক বেচিছত মিউনিচিপাল বৰ্ড গঠন কৰি দিছে বিদ্যুৎ ব্ৰহ্ম চেয়াৰমেন হিচাপে আৰু 10জন কোৱাৰ্ড কমিশ্যনাৰ তেওঁলোকে মছলপুৰ টাউনৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে প্লেনিং বনাব আৰু কাউন্সিলৰ তৰফৰ পৰা যিখিনি পুঁজি আহিব ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে বা ৰাজ্য চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিখিনি এটা পুঁজি আহিব এইটো সুপৰিকল্পিতভাৱে প্লান মেনাৰত মানে কামটো কৰিব লাগে যাতে মছলপুৰটো এটা মডেল টাউন হয় কাৰণ ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰ আৰু ইয়াৰ যিখিনি টাউনৰ মাজমজিয়াত যিখিনি হস্পিটেল আছে উন্নত হ'ব লাগে কলেজ আছে আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী আছে এইবিলাকৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাই আছোঁ আমাৰ EM আছে ৰাকেশ ব্ৰহ্ম তেওঁ মানে বিভিন্ন দিশৰ পৰা পুঁজি আনি পেলাই ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে কাম কৰি আছে আৰু মই আজি ক'ব বিচাৰোঁ যে এই 2022-23 বৰ্ষটো বিশেষকৈ মছলপুৰ BTCৰ মানে যিটো সমষ্টি মছলপুৰ টাউনক কেন্দ্ৰ কৰি সমষ্টি এৰিয়াটো উন্নয়নৰ কাৰণে বিশেষ এটা উদ্যোগ লোৱা হ'ব মন্ত্ৰৰূপৰ পৰাও আৰু দেখা পাব আপোনালোকে 1-2 বছৰৰ ভিতৰত নতুন এটা মছলপুৰৰ এটা চেহেৰা মই দেখা পাব বুলি মই আশা কৰোঁ আৰু এতিয়া টাউন এটা ডেভেলপ হৈছে যেতিয়া এটা চিভিক চেন্সৰ কথা আহি যায় ৰাস্তাবিলাক ভাল ৰাখিব লাগে চবেই মই আহ্বান জনাইছোঁ ড্ৰেইনৰ কাৰণে মাটি এৰি দিব লাগে আৰু টাউন ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত আমি বহুতখিনি ছেক্ৰিফাইচ কৰিব লাগিব ইয়াৰ নাগৰিকসকলেও কিন্তু বিশেষকৈ ইয়াৰ মূল কাৰণটো হ'ল যে এটা হিউমেন ৰিচোৰ্চেছ ডেভেলপমেণ্ট হ'ব লাগে তাৰ কাৰণে শিক্ষিত ব্যক্তিসকলে সময়ে সাহিত্য সংস্কৃতি আৰু সমাজ অৰ্থনৈতিক দিশত এটা পৰ্যালোচনাৰ এটা কালচাৰ ইয়াত মছলপুৰত হ'ব লাগে সেইবিলাক মই বিচাৰোঁ সেইকাৰণে মডেল টাউন হিচাপে যদি মছলপুৰ টাউনক ডেভেলপ কৰিব লাগে জিলা হেডকোৱাৰ্টাৰ হিচাপে আমাৰ বহুতখিনি কাম আছে नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन